आसाम गभर्नमेन्टआ 5 कोटी टाका होदों अलरेडि खामानिया जाबाय थादों आरो आं दिनै फोसावलांनो लुबैदों CMAखौ 3 कोटी टाकानि घोषणा खालामदों 3 कोटीखौबो इलेक्सननि उनाव मोनगोन आसाम नाङै फरायसा सान फालिनाया खेबनै जाबाय बेजों आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पावाराव फैनायनि उनाव बे डिसिसनखौ लादों जे बड'फाया खालि बर'फोरनिल' लिडार नङा जे गोदोसोनाय हारि हारिसाफोरखौ फोजालांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गासै आसामनिनो लिडार नाथाय दिनै बियो आसामनिल' लिडारबो जानानै थायाखै गासै भारत हादरनि सासे दैदेनगिरि मानो होननानै बुंबा 1986 बा 87 मायथाइनिफ्राय जि बड'लेण्डनि आन्दलनखौ बिथाङा खालामदोंमोन बे बड'लेण्ड आन्दलनखौ खालामोबा जोंबादि गोदोसोनाय ट्राइबेल आरो गोदोसोनाय फिसा फिसा हारिफ्रा गावनि सायाव फोथायनायबो गैयामोन जे जोंबो आन्दलन खालामनो हायो जोङो राजनैतिक अधिकार एबा संबिधानिक अधिकार बिनानै जे आन्दलनबो खालामनो हायो खारन गिनाय दंमोन नाथाय बिथांनि जे आन्दलन गासै बिश्वआवनो पृथिबियाव गोसारजोबदों आरो सारा दुनियानि जार्नालिस्टफ्रा फैनानै बाहाय स्टाडि खालामफैदों जे बर' होननाय जाथि मानो आन्दलन खालामो आरो बे बिथांनि सोमावसारनाया दिनै फिथाइ थायबाय बेखौ नुनानै गासै भारतनि फिसा फिसा जाथिफ्रा मोनसे जांख्रिखांनाय फैदों आरो फोथायनायबो फैदों जे फिसा फिसा जाथियाबो गाव गावनि अधिकारनि थाखाय आन्दलन खालामो जायनि थाखाय आसामाव दिनै राभा बा सनवाल तिवा मिसिं बिसोरबो गावबा गावनि अट'नमिनि थाखाय आन्दलन खालामनानै दिनै मोननोबो हाबाय दा बै समाव गोबां फिसा फिसा जाथिफ्रा आपत्तिबो खालामदोंमोन अबजेक्सनबो होदोंमोन जे माने बिदि आन्दलन जाया जाफुंनाय नङा माबानाय नङा होननानै नाथाय बै जाथिफ्राबो दिनैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गावसिनि मोनसे आदर्श हिसाबै मानिनानै लानो हाबाय थ' बेयो मोनसे जाफुंसारनाय दिनै जों ओंखायनो जोबोद मिनिं दङ ओंथि दङ दिनैनि दिना आरो जों बेखौ बड'फानि आदर्शखौ फोथांलांनो थाखायनो ट्रास्ट बानायदों एबसु दङ आरो बे ट्रास्टआ मावगासिनो दं दा थुलुंगाफोरखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय आरो दिनैनि बे मोनसे गोरोन्थाव बाथ्राया जाहैबाय मा बर'फोरा 2022आव BTC काउन्सिला 21टा बर'फोरनि आइटेमखौ GI टेग नांगौ होननानै दाबि खालामदों दा GI टेगआ 21टा आइटेमनि गेजेराव 13टाया जाबाय दख'ना गामसा जोमग्रा सेरजा खाम सिफुं जथा खेरा दाफिनि गासिबो जाग्रा मुवाफोरबो दं दा 13टाखौ दा GI टेग होनाय जाबाय आरो लोगोसेयैनो 8टा दंबावो 8टायाव आर'नाइ दं बेबो सेकेन्ड पेजआव जागोन थ' बिनि थाखाय आङो BTC काउन्सिलखौ साबायखर होयो आरो GI रेजिस्ट्रेसनखौबो आं साबायखर होयो बे जोबोद गिदिर देरहानाय आरो जोंनि समाव दिनै प्रमद बर'नि दैदेननाय काउन्सिला बेखौ जाफुंसार खालामहोनो हाबाय 2022निफ्राय 2024नि गेजेराव थ' ओंखायनो दिनैनि दिना जोबोद गोजोनथाव बड'फानि जोनोम सान फरायसा सान आरो जोंनि बर'निनो गासै 13 आइटेमा GI रेजिस्ट्रेसन मोनबाय आरो 9 आइटेमा गोख्रैनो मोननो थांगासिनो दं आर'नाइयाबो मोननो थांगासिनो दं आरो बावैनो जोङो बागुरुम्बाखौ माने गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव थिसननोबो थांगासिनो दङ थ' इलेक्सननि उनावहायनो 3 कोटी टाकाखौ बाहाय लाबोनायनि आङो बेबस्था लागोन आरो बेजों बे थुलुंगाफुरिखौ समायना खालामनो आरो बयनिबो नोजोर बोनो हानाय बादि खालामनो थाखाय जों नाजागोन